खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थारैनो आसामनि मोन 6 जौगानाय हारि फारियै मरान मटक चुटिया कच राजबंशी आरो आदिबासीफोरा दाबिबाय थानाय एसटिनि थामोनथाखौ मोनमारसिगोन नामा बेखौ लानानै दासान्दि गोबां ट्राइबेल माहारिनि आफादफोरा सावरायगासिनो दं सोरखारनि हेंथायै सोमावसारगासिनो दं बिजेपिनि हेंथायै गोख्रों रावजों सोंखारिदों थारैनो मोन 6 हारिनि एसटिखौ होमारब्ला दावहा नांनोबो थियारि जादों माखासे ट्राइबेल माहारिनि आफादफ्रा थामहिनबा थाखानाय मिसिं फरायसा आफादा गिबि मन्थ्रिया बुंनाय बादियै फैगौ 26 नभेम्बर खालाराव एबा गाबोन एसटिनि बेलायाव मोजां खौरां फोसावगोन नामा मोन 6 हारिनो एसटि होनायनि बेलायाव बे समाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया माखासे गोनांथार बाथ्राखौ फिन बावैसो सिगां बुंथिनाय बायदिब्ला बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला थाखानाय एसटिफोर थामहिनबा बर'जों लोगोसे मिसिं राभा कार्बि गासैबो थाखानाय एसटिफोरा जाहाथे खहा जायै बेबादियै खालामनानै एसटिखौ होगोन नोंथांमोना बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंनाय बाथ्रानि सायाव मा बाथ्रा बुंनो सानो थारैनो मोन 6 हारिनो एसटिनि स्टेटासखौ होमारोब्ला थाखानाय एसटिफोरा खहा जामारनाय नङाना नोंथांमोना खहा जानाय नङा होननानै सानोना मोनसे बाथ्राखौ मख'नो गोनां जायो जाय बाथ्राया बांसिनै गादब जानायनि इसारा होननानै बुंनांगोन जेराव जुदि मोन 6 हारिया एसटिनि थामोनथाखौ मोनमारोब्ला थाखानाय 6 सिडुल ओनसोलाव बिथांमोना थाफैनो खाबु मोनगोन आरो हा बायनानै थाफैनो बिथांमोना सुबिदा मोनगोन साख्रि बाख्रिनि बेलायाव बुंनो थाङोब्ला आसाम सोरखारनिफ्राय फैनाय एसटिनि खथायाव बिथांमोना गादबगोन आरो हाबगोन नोंथांमोना मानगोनां हाग्रामा महिलारिया बुंनाय बाथ्राखौ खोनासंलांनो हागोन ছয় জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আমাৰ বহুত স্পষ্ট কথা একো ইফেক্ট নকৰাকৈ 6 জনগোষ্ঠীক জনজাতিকৰণ কৰাৰ ক্ষেত্ৰত কোনো আপত্তি নাই আমাৰ কিন্তু এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলে একো ক্ষতি হ'ব নালাগে কথা সেইটোৱে আৰু সেই লাইনতে আমি আগত গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া বা গভৰ্ণমেণ্ট অফ আসামক আমি এনঅ'চি দিছে 6 জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আমাৰ বহুত স্পষ্ট কথা একো ইফেক্ট নকৰাকৈ 6 জনগোষ্ঠীক জনজাতিকৰণ কৰাৰ ক্ষেত্ৰত কোনো আপত্তি নাই আমাৰ কিন্তু এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলে একো ক্ষতি হ'ব নালাগে কথা সেইটোৱে আৰু সেই লাইনতে আমি আগত গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া বা গভৰ্ণমেণ্ট অফ আসামক আমি এনঅ'চি দিছে गिबि मन्थ्रिनि बिबुंथियाव विधानसभायाव जुबिन गार्गनि आयदानि सायाव सावरायनाया जानानै थाङो जुबिन गार्गनि बुथारनाय जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ गोसो गोरबोजों खालामनाय जागोन होननानै गावनि खोथाखौ बुंथिदों गिबि मन्थ्रिया बे जाथायनिफ्राय रावबो बारग'नो हाया 8 डिसेम्बर खालि अजद होनायनि उनाव जुबिनजों सोमोन्दो थानाय गुबुन आयदाफोरखौबो नायबिजिरनाय जागोन एसेम्ब्लियाव जुबिन गार्गखौ भारत रत्न बान्था होनायनि थांखि दं होननानै मख'नाय जादोंमोन जुबिनखौ बुथारबाय होननानै विधानसभाया फिन दुखु फोरमायदों गिबि नायबिजिरनायाव बे खौराङा सोराङाव फैदोंदि जुबिनखौ रांनि थाखाय बुथारदोंमोन बे बुथारनायाव लोब्बा थानाय सुबुंफोरनि गेजेराव सा 7 दायनिगिरिफ्रा जोबथेसालियाव दं गिबि मन्थ्रिनि फिननायखौ लानानै बेरेखा हान्जाया गोजोननाय मोनाखै बेखौ हेंथा खालामनानै बेरेखा हान्जानि दैदेनगिरि देबब्रत शइकिया आयेन आफादनिफ्राय ओंखारलाङो गिबि मन्थ्रिनि बिबुंथिनि सायाव आखाय होनायनि थाखाय अकिल गगैखौ विधानसभानिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादोंमोन जुबिननि सोमोन्दै गिबि मन्थ्रिया 1983 मायथाइनि थैनि नेलि केसनि सायाव तिवारी कमिटि रिपर्टखौ एसेम्ब्लियाव गथायदोंमोन बिहारनि रेभिनिउ बिफाननि सासे मावख'गिरिया मोनथाम मासियाव आयेन बेरेखा धोन बुथुमनायनि अजदजों मोगा-मोगि जानो गोनां जादों पुलिसा औरंगाबाद जिल्लानि खाजोना मावख'गिरि अनिल कुमार आजादनि न'निफ्राय मोनब्रै सम्पति सिग्रोमनानै 19.43 कौटि रांनि सम्पतिखौ जब्द खालामनो हादों रेभिनिउ अफिसारनि मुङाव गंथाम बेंक लकार गहेनाफोर आरो गोबां सोंथि खालामजाथाव फोरमान बिलाइफोरखौबो मोननो हादों आरो बिथांनि जोबोद खम समनि गेजेरावनो गोदान हा बायनायनि रेकर्डफोरखौबो मोननो हादों रेभिनिउ अफिसारजों सोमोन्दो थानाय पाटना जहानाबाद आरो औरंगाबादनि मोनब्रै जायगानिफ्राय बोखांनो हानाय रांखौ साननो थाखाय पुलिसा मेसिन बाहायनो गोनां जादोंमोन आरो गासै 19.43 कौटि रांखौ जब्द खालामनो हायो मैयानिफ्राय सोलिबाय थानाय अपारेशनाव अनिल कुमारनि गोबां आयेन बेरेखा सम्पतिफोरनि सोमोन्दै खौरांखौ सिगाङावनो मोननाय जादोंमोन
माखासे समनि थाखाय औरंगाबादाव थिसनजानाय अनिल कुमारा दान मोननैनि उनाव आजिरा लानांगौमोन, नाथाय बिथाङा पुलिसनि जेयाव गोग्लैयो। इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम थामहिनबा आलफानि गाहाय कामान्डार परेश बरुवानि खाथि लोगो महरै मिथिजानाय एबा सोमोन्दो गोनां अरुणोदय दहतीया गावनि बडिगार्डजों लोगोसे रबिबाराव गावखौ गथायदों, जेराव सारेन्डार जायो। आजादनि मेजर जेनेरेल अरुणोदयआ असमजों सोमोन्दो थानायनि उनाव बिथाङा बुंदों दि साथाम लाइमोनफ्रा आलफा आजादाव बाहागो लानो थांगासिनो दंमोन। अरुणाचल प्रदेशनि खरसाङाव हादोरसानि बायजोआव खामानि मावबाय थानाय केडारफोरनि साथाम लाइमोनफोरखौ पुलिसआ हमनो हायो। हमजानाय सेंग्राफोरखौ क'वापटारनि मैटं गामिनि नप्तम वालारि, जयन्त कनवार, मनजित नियक होनना सिनायथि मोन्दों। सन्देह खालामनाय बायदिब्ला बे लाइमोनफ्रा आलफा आजादनि अरुणोदयखौ आसामाव गथायनायनि सिगां सोमोन्दो लाखिदोंमोन। मिरु बाथौ थानसालि गुवाहाटी बाथौफुरियाव बिजनी जिल्लानि 150नि बांसिन बाथौसाफोर एबा सिबियारिफ्रा आरज गाबदों। दिनै गोथार मंगलबार बारियाव मिरु बाथौ थानसालि गुवाहाटी बाथौफुरियाव बिजनी जिल्लानि सा 150निबो बांसिन बाथौसाफोरा आरज गाबफैदों। बोसोन बिबुंथि लाखिदोंमोन गाहाय नेहाथारि गणेश दैमारी, लोगो आफादगिरि मोनारोम बर', गाहाय नेहाथारि काशिनाथ सोरगियारि, धीरेन बसुमतारी, गौथुमारि नेहाथारि बिथां आरो नेहाथारि गपि सोरगियारि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। मंगलबारनि फुंबिलियाव दुखुनांथाव जाथाय जादों। तिनिसुकियानि मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव माकुमनि 37 नं नेशनेल हाइवेआव दिनै फुंबिलि 5 रिंगासो समाव गंसे एम्बुलेन्स आरो मोनानि बासनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनाय जाहोनाव जाब्रबथाय जानानै गोग्लैयो, जायनि जाहोनाव एम्बुलेन्सआव थानाय गोबां सुबुंफोरा जोखोम जायो आरो सानै सुबुङा गुबुन सासे सुबुङा तिनिसुकिया मेडिकेल कलेज हस्पिटालाव जिउ गोमादों होनना मिथिहोदों। बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरनि गेजेराव फारियै पाबलय कुमार छेत्री, मिन्सु बयान आरो गबिन बयान होनना सिनायथि होदों। जायगानि सुबुंफोरनि गोख्रैनो माखासे जोखोम जानाय सुबुंफोरखौ राहा लानायनि गेजेरजों गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो फाहामथाय होनो थाखाय तिनिसुकिया मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होनना सुलुङाव फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।